हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू गोरलै चेनेल नोंथांमोनखौ बरायफिननाय जाबाय जों दिनै नोंथांमोनजों मोनसे गोदान टपिक सावरायनो नागिरदों बे टपिकआनो जाबाय नोंथांमोननि बिजाबाव थानाय लिगै थानाय हेंथाग्राफोर बे नोंथांमोननि बिजाबाव दङ पेज नम्बर 2137 आव नोंथांमोना जेब्लानोखि बे भिडिअखौ नायगोन नोंथांमोना गावनि बिजाबफोरखौ लोगोआव लाफाखानो हायो बेनिफ्राय जों दा टपिकनि फारसे आगान सुरनोसै जों गोबाव खालामालासिनो दिनैनि टपिकनि फारसे मा दङ बेखौ मोजाङै डिसकास खालामनोसै दा नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों लिगै थानाय हेंथाग्राफोर दा जों सिगांनि भिडिअफोराव डिसकास खालामदोंमोन लिग माने मा बा सिरिज माने मा बेखौ जोङो सिगांनि भिडिअफोराव नोंथांमोनजों डिसकास खालामदोंमोन दा लिगै थानाय हेंथाग्राफोर जों माबा मोनसे प्रब्लेम दिहुननो गोनां जायोब्ला बेहा मोननैसो फर्मुला दङ जों बे फर्मुलाखौ बे लिगै थानाय हेंथाग्राफोरनि सावरायनायनि गेजेरजों सावरायगोन दा गिबियावनो मोनसे पिक्चार आखिनानै लानो नागिरदों दा बे पिक्चारा ओरैबायदि नोंथांमोना बिजाबावनो दंखायो बे पिक्चारा आं पिक्चारखौ आखिनानै होनाय जाबाय नोंथांमोना बेबायदि आखिनानै लानो हायो बेबायदि दङ बेनिफ्राय बेबायदि होनाय दङ पिक्चारा दा बे जाबाय नोंथांमोननि बिजाबावनो दंखायो आं बे बिजाबनि पिक्चारखौनो आखिना होदों बेनिफ्राय बेबायदि बेट्रिफोरा दङ बेनिफ्राय बेयाव मोनसे साबि थागोन साबि गैयाबा जानाय नङा जोङो सोंखन्थायाव मा थागोन नोंथांमोना बेखौ मोजाङै नायना लाबानो जाबाय बे जाबाय प्लास आरो एमिटारखौ मानि थाखाय इउज खालामनाय जायो एमिटारखौ जोङो बे सोंखन्थायाव बेसेबां कारेन्ट बोहैगोन जोङो एमिटारनि गेजेरजों हमनो हायो बेनिफ्राय नैबे जागोन दाजाबथाय दानख'थाय बेनिफ्राय नैयाव जोङो भल्टमिटारखौ मा पेरेलेलि कानेक्ट खालामनाय जायो जेब्लाबो नोंथांमोना बेखौ गोसोआव लागि जोङो सिरिसाव माबायदि कानेक्ट खालामदोंमोन भल्टखौ जोङो सिरिस टाइपआवनो कानेक्ट खालामदोंमोन नाथाय जोङो बे लिगाव थानाय माबाफोरखौ जों सोंखन्थायखौ नै भल्टमिटारखौ जोङो मा सिरिस माने लिगाव जोङो कानेक्ट खालामो नोंथांमोना बे पिक्चाराव नुनो मोनदों आरो बेवहाय जोङो मोनसे R1 R2 आरो R3 बेबायदि होना लाबाय आरो जोङो कारेन्टआ माबायदि डाइरेक्सनाव फ्लो जागोन जेब्लाबो नैबे फिसानिफ्राय बे थिंजाय फ्लो जागोन -2 पजिटिभ दा आं बेखौ नोंथांमोना लिरना होनो हायो कारेन्टनि डाइरेक्सना जाबाय बेबायदि दा बे जाबाय नोंथांमोननि बिजाबाव दंखायो दा बेनिफ्राय जों मा सोलोंनो हागोन जों दा बेनिफ्राय नोंथांमोना दा बोरै जोङो सिगांनि जोङो सिरिसाव थानाय हेंथाग्राफोरनि बेलायाव जों सावरायनो मोन्दोंमोन जे जोङो RS खौ माबोरै दिहुनो थिग बिदिनो जोङो नैबे पिक्चारनिफ्राय जोङो RP खौ थामहिनबा टटेल Rआ बेसेबां जागोन बेनिफ्राय जोङो दिहुननो हागोन दा गिबियावनो नोंथांमोना मा खालामग्रोनांगोन बेखौ दा नोंथांमोना बे पिक्चाराव नुनो मोनदों जे दा बेवहाय I1 I2 आरो I3 दा नैबे R नि थाखाय I1 एसे बेलेग जागोन थामहिनबा नैयाव पेरेलाव मा जायो बेबायदि कानेक्ट माने आया बेबायदि थांदोंमोन आरो आया नैबे पेरेलाव मा जागोन आया गावस्राहैगोन थामहिनबा नै आया मा जाहैगोन I1 बेबायदि I2 आरो मा I3 सिमलागै बे गावस्राहैगोन दा बेबायदि समाव जोङो I1 I2 I3 नि भेलुखौ दिहुननानै लानो गोनां जायो दा नोंथांमोना बेवहाय गिबियाव टटेल Rआ मा जागोन टटेल Rखौ नोंथांमोना लिरना लानो हायो I1 प्लास I2 प्लास आरो I3 बे नोंथांमोननि बिजाबाव दङ 12.15 इकुवेशन नाम्बार बेनिफ्राय जोङो मा मोन्दोंमोन जोङो बे ohmsनि मावसुलिनिफ्राय जोङो मा मोनो जोङो V = IR मोनो जोङो बे R माने मा जों बेवहाय जोङो मा लिगै थानायनि थाखाय जों बेखौ R लाया जोङो RP लानोसै RP = R जों बुंनो हायो दा RP माने टटेल R नैबे सोंखन्थायाव जोङो टटेल Rआ बेसेबां जागोन जों बेखौ RP जों फोरमायनाय जायो RP माने पेरेलेल थानायखाय जोङो बे R नि जायगायाव जोङो P खौ लिरनाय जादों दा जोङो बेनिफ्राय मा दिहुनगोन जोङो I खौ दिहुनगोन I = मा जागोन V/RP आरो बेखौ नोंथांमोननि बिजाबाव दङ बेयो 12.16 नाम्बार इकुवेशन नोंथांमोना बेफोर इकुवेशनखौ गोसोआव लागि बेनिफ्राय जों दा नैबे सोंखन्थायाव बेनि गेजेरजों बेसेबां I थांगोन कारेन्टआ बेसेबां थांगोन बेनि गेजेरजों जोङो माबोरै दिहुनगोन जों दा बेखौ जोङो I1 I2 I3 खौ जोङो दिहुननानै बानायनो हायो दा जोङो बेफोरनिफ्राय बे मोननै इकुवेशननिफ्राय जोङो मोननो हागोन मा I1 = मा जागोन VR1 मोननो हायो जोङो बेनिफ्राय जों मोननो हागोन I2 = मा VR2 बेखौ मोननो हायो आरो R3 मा मोननो हागोन जोङो I3 बो जाबाय VR3 दा बेबायदि मोननो हायो आरो बेखौ नोंथांमोननि बिजाबाव दङ 12.17 बे इकुवेशन नाम्बार दा नोंथांमोना बे फर्मुलाखौ गोसोआव लागि आरो जों दा RP खौ माबोरै दिहुनगोन जों दा बे मोनसे सोंखन्थायाव टटेल RP आ बेसेबां जागोन जों माबोरै दिहुनगोन दा नोंथांमोना
12.15 दा नैयाव इकुवेशनाव नोंथांमोना बेनि जा भेलुफोर I1 I2 I3 बेफोर भेलुफोरखौ पुट खालामनानै हो अब्ला नोंथांमोना मोननो हागोन बेखौ आरो नैबे मोनसे बेनिफ्रायबो जोङो मा नैबे 12.16 नि भेलुखौबो जोङो नैबे I नि जायगायाव नोंथांमोना V/RP खौ फज' अब्ला नोंथांमोना गोरलैनो मोननो हागोन अब्ला जोङो फज'योब्ला नोंथांमोना मा मोनगोन बेवहाय आं लिरनानै होनो नागिरबाय I नि जायगायाव जों मा फज'गोन V/RP खौ फज'गोन V/RP इक्वल टु मा फज'नाय जों I1 नि जायगायाव V/R1 बेनिफ्राय प्लास सिन दङ प्लास सिनखौ होबाय बेनिफ्राय I2 नि जायगायाव मा फज'गोन V/R2 बेखौ फज' बेनिफ्राय I3 नि जायगायाव जोङो बेखौ लिरनो हायो V/R3 दा नोंथांमोना सिनाय मोनाबा सोंहरनो हागोन आं बेखौ गोजौनिखौ एसे खोमोरनानै होनो नागिरबाय दा बेनिफ्राय जों मा मोननो हागोन जों दा बेनिफ्राय नोंथांमोना मोननो हागोन जों दा बेबायदि मोनबाय दा नोंथांमोना बेवहाय सायावबो गासैनावबो मा V नुनो मोनदों बेबायदि V जों दा बेनिफ्राय मा लिरनो हागोन जों बे इकुवेशननिफ्राय जोङो लिरनो हायो 1/RP थामहिनबा जोङो नैबे V बेफोर गासैखौबो केन्सेल खालामनो हायो आरो जोबथारनायाव नोंथांमोना बेखौ मोननो हागोन 1/R1 प्लास 1/R2 प्लास 1/R3 दा नोंथांमोना बे बिजाबाव होनाय दङ नोंथांमोननि बिजाबाव बे 12.18 नाम्बार इकुवेशन नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखिनो नाजा जोबोर इम्पर्टेन्ट बे फर्मुलाया जोबोर इम्पर्टेन्ट दा जोङो बे फर्मुलाखौ लानानै जोङो मोनसे मा मावदिन्थि बानायनि बिदिन्थि 12.8 नाम्बारखौ बानायनि दा नोंथांमोना बिदिन्थि 12.18 खौ एसे फरायना नाय जेब्लानोखि बे भिडिअखौ नायगोन नोंथांमोना गावबा गावनि लोगो बिजाबखौ लाफा अब्लासो नोंथांमोना मोजाङै बुजिनो हागोन स' लोगोफोर 12.18 आव मा दङ बेखौ जों नायनो नागिरबाय दा 12.18 आव दङ आं नोंथांमोननो बेनि जा कुइसन बेखौ आं दिन्थिना होनो नागिरदों दा 12.18 आव दङ दा बेबायदि दंमोन सावगारि 12.18 आव होनाय जों खन्थाइ सावगारियाव हमना ला हेंथाग्रा R1 R2 R3 नि मानफोरा फारियै 5 ओम 10 ओम 30 ओम बेफोरखौ 12.4 नि मोनसे बेटारिजों फोनांजाबनाय जादों मान दिहुन ए नाम्बाराव जोंखौ मा दिहुन होदों मोनफ्रोमबो हेंथाग्रानि गेजेरजों थांनाय मोब्लिबदार बि नाम्बाराव दङ सोंखन्थाइनि गासै मोब्लिबदार आरो सि नाम्बाराव जोंखौ सोंखन्थाइनि गासै हेंथाखौ दिहुननो होदों दा जोंखौ पिक्सारखौ माखौ नायनो होदों 12.10 थामहिनबा नोंथांमोननि पिक्सारा जाबाय नैबे बिथिंजाय दङ 12.10 बे पिक्साराव जेब्ला जों R1 R2 R3 नि भेलुखौ फज'नो हायो अब्ला नोंथांमोना मा मोननो हागोन जों बेखौ दिहुननो नागिरबाय दा पिक्सारा दहाय आवगायावसो जों सावरायनाय पिक्सारानो बे जोङो अनलि भेलुआ जाबाय R1 आरो R2 बेफोरनि भेलुखौ होनाय दङ दा जोङो गिबियावनो नोंथांमोना बे एग्जाम्पल 12.8 नि बे जाबाय सलुशना मा जागोन सलुशना जाबाय फार्स्ट होनाय दङ गिभेन मा होनाय दङ बेखौ लिरना ला गिभेना जाबाय R1 आ होनाय दङ बेसां R1 आ जाबाय 5 ओम बेनिफ्राय R2 आ जागोन बेसां 10 ओम आरो R3 आ जाबाय बेसां R3 आ जाबाय 30 ओम बेबायदि होनाय दङ नोंथांमोननि बिजाबावनो होनाय दङ नोंथांमोना कनफिउज जानो नाङा बेनिफ्राय जों दा बेखौ मा फज'दो आरो बेवहाय V नि माना होनाय दङ 12 भल्ट होनाय दङ बेखौ जोङो फारनै खर'नि थाखाथि फाराग बे जाबाय V इक्वल टु बेसां 12 भल्ट बेबायदि होनाय दंमोन दा जोंखौ गिबियाव मा दिहुनगोन नोंथांमोना R1 I1 I2 I3 बेखौ दिहुनना ला जों R1 R2 R3 नि मानखौ मिथिबाय जोङो दा मा दिहुनगोन नोंथांमोना बेवहाय बिजाबाव थानाय सेन्टेन्सखौ लिरना लानो हायो R1 नि गेजेरजों थांनाय मोब्लिब दाहार बेखौ लिरना लानो हायो मोब्लिब दाहारा बेसेबां जागोन R1 नि गेजेरजों जोङो R1 जाबाथाय बे कारेन्टआ मा I1 जागोन स' V/R1 इक्वल टु मा मोनगोन नोंथांमोना बे जाबाय V नि माना बेसेबां 12 आरो R1 माने 5 दा बेखौ जेब्ला डिभाइड खालामगोन नोंथांमोना बेखौ 2.4 एम्पियार मोननो हागोन दा डिभाइडखौ सोरबा बानायनो रोङाबा नोंथांमोना कमेन्टआव सोंहरनो हागोन थिग बिदिनो जोङो R2 नि माना बेसेबां जागोन आं बेखौ लिरबाय थायासै नोंथांमोना मोजाङै लिरना ला बे I2 नि माना बेसेबां जागोन V/R2 V नि माना बेनो जागोन सेम आरो R2 नि माना जाबाय 10 बेखौ जेब्ला डिभाइड खालामगोन नोंथांमोना बेनि एन्सारखौ मोननो हागोन 1.2 एम्पियार आरो नेक्स्ट जाबाय R3 नि थाखाय मा I2 आ जागोन I3 आ मा जागोन I3 आ जाबाय V/R
R3 इक्वल टू V नि माना 12 आरो R3 माना जाबाय नैखौ बज'दों नोंथांमोना 30 बेखौ बज'योब्ला नोंथांमोना मोननो हागोन मा 0.4 एम्पियार दा जोङो मा I1 I2 आरो I3 नि मानखौ जों मोननो हाबाय थामहिनबा मोनफ्रोमबो A नाम्बारा नैबे जाबाय A नाम्बारनि फिननाय A नाम्बारनि सलुसन जोंखौ मा दिहुननो होदोंमोन मोब्लिब दाहारखौ दिहुननो होदोंमोन बेनिफ्राय सोंखनथाइनि गासै मोब्लिब दाहारा बेसेबां जागोन दा B नाम्बाराव सोंनाय जादों दा B नाम्बाराव नोंथांमोना बेखौ गोरलैनो दिहुननो हाखागोन जों I1 आरो I2 नि मानखौ दिहुनना लाखाबाय स' नोंथांमोना बेखौ मा I नि मानफोरखौ दाजाबना होब्लानो जासिगोन दा I नि मानखौ नोंथांमोना गोरलैनो दिहुननो हागोन B नाम्बाराव सोंनाय जादों टोटेल आरा बेसेबां जागोन स' I इक्वल टु मा I1 प्लास I2 प्लास आरो I3 बेबायदि जायो I1 नि माना बेसेबां मोनदोंमोन जों बेखौ पुट खालामना 2.4 प्लास I2 नि माना 1.2 प्लास आरो 0.4 दा प्लास खालामनायनि उनाव नोंथांमोना बेखौ मोननो हागोन 4 एम्पियार आरो इउनिटखौ बावनाङा बे जाबाय कुइसन नाम्बार B नि सोंनायनि फिननाय आरो सोंखनथाइनि गासै हेंथाया बेसेबां जागोन हेंथाखौ दिहुननो होदों C नाम्बाराव हेंथायाबो गोरलै हेंथाखौबो जों दिहुननो हागोन जों फर्मुला मोनदोंमोन मा C नाम्बाराव जोंखौ गासै हेंथाखौ दिहुननो होदों बे जाबाय जों फर्मुलाया जाबाय 1 बाय RP इक्वल टु मा मोनदोंमोन 1 बाय R1 प्लास 1 बाय R2 प्लास 1 बाय R3 जों बेखौ मोनदोंमोन R1 R2 R3 बेनि मानफोरखौ बज'ना 1 बाय R1 नि माना बेसेबां मोनदोंमोन जोङो 5 प्लास बे होखानाय दङ R2 नि मानाबो होखानाय दङ बेनिफ्राय 10 प्लास 1 बाय बेसेबां जागोन बे 30 बेखौ नोंथांमोना एलसीएम लानो हायो दुसासा लानो हायो दुसासा लायोब्ला बेसेबां जागोन 5 10 आरो 30 आरो जायफोर दुसासा लानो रोङा बिथांमोना बेबायदि बानायना लानो हागोन 5 10 आरो 30 जोङो बेखौ मा खालामनो हायो 5 जों थांगोन बे 1 बे जाबाय 2 बेनिफ्राय मा जागोन बे जाबाय 6 बेनिफ्राय आरो 2 जों खालामबावनो हायो बेनिफ्राय बे जागोन 1 आरो बे जागोन 3 आरो बेखौ नोंथांमोना सानजाबजोबदो 5 into 2 into 1 into 1 into 3 सानजाबजोबबा बेसेबां जागोन बेयो बेसेबां जागोन 30 जों लानो हायो बेनि दुसाजों 5 into 2 बेबायदि गासै सानजाबजोबा 30 जागोन स' जों दा बेवहाय मा 30 लानो हायो बेनिफ्राय जों दा मा खालामगोन दा जों 30 खौ 5 जों डिवाइड खालामबा बेसेबां जायो 6 जों 1 जों सानजाबा 6 प्लास 30 खौ 10 जों डिवाइड खालामबा मा जागोन 3 जों 1 जों 3 30 बेथ' जाखागोन 1 आरो 1 जाबाय बेनिफ्राय मा जागोन टोटेल प्लास खालामबा बेसेबां जागोन बे 10 बाय 30 बेनिफ्राय जों मा खालामनो हायो बेनि एन्सारखौ नोंथांमोना मोननो हागोन 1 बाय 3 अब्ला देयरफोर मा जागोन RP इक्वल टु मा जायो नोंथांमोना बेखौ लिरनो हायो मा 3 लिरनो हागोन आरो ओम बुजिबाय ना नोंथांमोना बेनि जा RP टोटेल आरा जागोन दा बे RP इक्वल टु 3 ओम जों मोननो हाबाय दा बे जाबाय नोंथांमोननि बिजाबाव थानाय 12.8 बिदिन्थिमोन बेनिफ्राय जों दा नेक्स्ट गुबुन मोनसे बिदिन्थि सावरायबावनो नागिरदों बे जाबाय नोंथांमोननि बिजाबाव थानाय 12.9 बेनि जों बिदिन्थिखौ सावरायफिननो नागिरबाय दा नोंथांमोना बे बिदिन्थियाव मा दङ कुइसनखौ फरायना नायनो हायो दा कुइसनाव दङ आं कुइसनखौ नोंथांमोननो एसे दिन्थिना होनो नागिरदों दा कुइसनाव जाबाय बेबायदि दङ दा बे जाबाय नोंथांमोननि बिजाबाव थानाय कुइसन दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों 12.9 जुदि सावगारि 12.12 आव R1 10 ओम R2 40 ओम आरो R3 30 ओम R4 20 ओम R4 5 60 ओम आरो 12 भल्टनि मोनसे बेटारिखौ साजायथिजों फोनांजाबनाय जायो अब्ला मान दिहुन A नाम्बाराव मान दिहुननो होदो सोंखनथाइनि गासै हेंथाया बेसेबां जागोन दा नोंथांमोना बेयाव पिक्साराव नुखानाय जादों R1 R2 R3 R4 आरो R5 जों दङ आरो बेफोरनि मानफोरा होखानाय दङ R1 R2 आ बेसेबां R3 आ बेसेबां R4 R5 नि मानफोरा बेसेबां कुइसनाव होखानाय दङ दा जोंखौ सोंखनथाइनि गासै हेंथाखौ दिहुननो होदो टोटेल आरा बेसेबां जागोन बेखौ दिहुननो होदो बेनिफ्राय आरो मा दिहुननो होदो B नाम्बाराव सोंखनथाइजों बोहैलांनाय गासै मोब्लिब दाहारखौ जोंखौ दिहुननो होदो टोटेल आया बेसेबां जागोन दा गिबियाव नोंथांमोना बेखौ मा सोंखनथायाव थानाय गासै आरखौ दिहुनना लाग्रो दा बे जाबाय नोंथांमोननि बिजाबाव थानाय 12.9 नाम्बार इकुवेशन नोंथांमोना बेवहाय 9 लिरना ला आरो बेनि जा सलुशन माने मावफुंथाय बेखौ गिबियावनो मा होनाय दङ बेखौ लिरना लानो हायो दा बेवहाय नोंथांमोना लिरना ला बेवहाय गिवेन मा दङ गिवेन R1 इक्वल टु बेसेबां 10 ओम बेनिफ्राय R2 बेसेबां दङ R2 जाबाय 40 ओम आरो R3 बेसेबां दङ
R3 जाबाय 30 ओम बेफोरखौ लिरना लाग्रोनांगोन जों गिबियावनो R4 आ बेसां 20 ओम आरो R5 आ जाबाय बेसां दङ 60 ओम दा बेबायदि होनाय दं कुइसनाव जों दा टोटेल R खौ दा दिहुनग्रोना ला नोंथांमोना आरो बेयाव पिक्चारा मा दङ आं पिक्चारखौ नोंथांमोननो एसे ड्र खालामना नागिरदों दा पिक्चारा ओरैबायदि दंमोन दा टोटेल R खौ जोङो डाइरेक्टलि दिहुननो हाया बेवहाय जोङो मा एक्सट्रा सेपारेट खालामना लानो नांगोन दा गिबियाव नोंथांमोना बेबायदि आं पिक्चारखौ एसे आखिना नागिरबाय दा बेबायदि दंमोन घन्टायाव बेबायदि दङ बेनिफ्राय बेयावबो R दङ आरो बेयावबो R दङ दा बेबायदि दङमोन नैबे जाबाय R1 आरो बे जाबाय R2 बे जाबाय R3 R4 आरो R5 दा नोंथांमोना कुइसनखौ बुजि मोनदों मोनाखै मिथिला बुजि मोनाबा सोंहरफिननो हागोन दा सिनाय मोनाखैबो जानो हागोन नोंथांमोना लिरनायखौ थेवबो नोंथांमोना बिजाबाव थानाय पिक्चारखौ मोजाङै नायना ला लिरनाया एसे माने जा बे पेननि कालारा एसे बांद्राय जादों बेनिखायनो नोंथांमोना बुजि मोनस्लाबाबो जानो हागौ लिरनायखौ जायखिजाया बे जाबाय बेनिफ्राय मा की जागोन बेनिफ्राय R1 R2 R3 R4 R5 जों खनसेयावनो मा R खौ प्लास खालामनो हाया बेवहाय डाइरेक्टलि दा जोङो गिबियावनो मा दिहुनग्रोनांगोन नै मोननैनि R खौ दिहुनग्रोनांगोन टोटेल R आ बेसेबां जागोन बे मोनसे घन्टायाव आरो नैबेयाव टोटेल R आ बेसेबां जागोन बेखौ जोङो दिहुनग्रोनांगोन दा साप'ज नै मोननैनि R खौ जोङो मा मोनसे R डेस होनना हमना लानोसै जोङो R1 आरो R2 नि टोटेल R खौ जोङो R डेस होननानै हमना लाबाय दा नोंथांमोना बेवहाय मोननो हागोन दा बेवहाय मोननैसो बाथ्रा लिरनो हायो नोंथांमोना बा हमबाय बेबायदि लिरना लानो हागोन R1 आरो R2 नि बेवहाय मोनसे मा थानाय हेंथाग्राया बेबायदि लिरना लानो हागोन R डेस जों समान होनना लिरना लानो हायो बेनिफ्राय दा जोङो R डेस माने मा जोङो नैबे घन्टायाव R डेस माने कारेन्टआ फ्लो जागोन जोङो बेखौ R डेस होनना हमना लानाय जादों दा जोङो R डेसनि मानखौ दिहुननो हागोन नोंथांमोना बेखायनो मा मोनगोन जोङो देयरफर 1/R डेस इकुवेल टु मा मोननो हागोन जोङो बे इकुवेशनखौ फज'योब्ला नोंथांमोना मा मोननो हागोन पेरेलेल माने लिगै जुदि थायोब्ला R दिहुननायनि फर्मुलाया मामोन बेबायदिमोन 1/R1 प्लास 1/R2 दा बेयाव खैथा मोनसे आरो मोननै R1 आरो R2 बेनिफ्राय मानफोरखौ फज'ना मानफोरखौ फज'बा मा मोनगोन 1/R1 नि माना बेसेबां 10 प्लास R2 नि माना बेसेबां दङ 1/40 दा बेबायदि होनाय दंमोन आरो जोबथारनायाव नोंथांमोना बेखौ मोननो हागोन मा 40 जों एलसीएम लाबाथाय 40 जाबाय दुसरासो लाबा 40 बे जागोन 4 प्लास 1 बेनिफ्राय नोंथांमोना मोननो हागोन 5/40 इकुवेल टु बेसेबां जागोन बे जाबाय 1/8 जासिगोन स' देयरफर R डेस नि माना बेसेबां जागोन 8 ओम जागोन दा नैबे R1 आरो R2 आ नैबे R डेस जों समान जायो थामहिनबा टोटेल R आ जागोन नै मोननैनि जा R आरो R2 नि टोटेल R बे घन्टानि गेजेरजों टोटेल R आ बेसेबां बोहैगोन 8 ओम बोहैगोन जों बेखौ गिबियावनो दिहुनग्रोबाय दा बेनिफ्राय नेक्स्ट आरो R3 R4 आरो R5 खौ दिहुनना ला दिहुननायनि उनाव जोङो बेबायदि बानायलांबाय थाबानो नोंथांमोना मोननो हागोन दा बेनिफ्राय आरो नोंथांमोना बेवहाय लिरनो हायो आरो नैयाव जाबाय एसे नैखौल' एसे चेन्ज खालामबानो जाबाय R1 नैयाव R1 जानाय नंला R3 जासिगोन R3 R4 आरो मा जागोन R5 बे जासिगोन जों बेखौ मा R डाबल डेस जों समान होनना जों सानना लाबाय नैबेयाव जा दंमोन R3 R4 R5 बेखौ जोङो माजों समान जाबाय होनना सानखो R डाबल डेस जों समान होनना सानबाय जों दा जोङो बेखौबो सेम जों दिहुनगोन देयरफर मा जागोन 1/R डाबल डेस इकुवेल टु मा लिरनो हागोन 1/R3 प्लास 1/R4 प्लास 1/R5 दा बेबायदि जासिगोन बेनिफ्राय नोंथांमोना मानफोरखौ ज' 1/R3 नि माना बेसेबां 30 प्लास 1/R4 आ जाबाय 20 बेनिफ्राय प्लास 1/60 दा बेबायदि होनाय दङ नोंथांमोना बेखौ एलसीएम लानायनि उनाव नोंथांमोना मा मोननो हागोन टोटेल 60 मोननो हागोन एलसीएमखौ बेनिफ्राय 60 खौ 30 जों डिवाइड खालामबा बेसेबां जायो 2 जायो 2 जों 1 जों माबा 2 प्लास बेनिफ्राय 60 खौ 20 जों डिवाइड खालामबा 3 जागोन 3 जों 1 जों
मा सानजाब बेनिफ्राय 3 मोननो हागोन बेनिफ्राय 60 60 डिवाइड खालामबा जों मिथिखायो बे 1 आरो 1 जों 1 सानजाबा 1 मोननो हागोन आरो नोंथांमोना बेखौ मोननो हागोन टोटेल बेसां 60 बाय बेखौ प्लास खालामबा बेसां मोननो हागोन 3 प्लस 1 4 बेजों बेसां जाखो 6 बेनिफ्राय दाननो हायो बे 1 जाबाय बे जाबाय 10 स' नोंथांमोना 1 बाय 10 मोननो हागोन देयरफोर मा लिरनो हायो r डाबल डेशखौ जोङो 10 ओम मोननो हागोन दा जोङो नैबे मोनथामनि जा टोटेल r3 r4 आरो r5 आ r डाबल डेशजों थामहिनबा 10 ओमजों समान जागोन दा बेखायनो जों मोननो हाबाय दा नोंथांमोना दिहुननो हासिगोन नैबे मोनसे सोंखन्थायाव दा टोटेल r आ बेसेबां जागोन दा नोंथांमोना नैबे r डेश आरो दय सिगाङाव जोङो दिहुनबावनाय r डेशखौ जोङो प्लास खालामना हो अब्ला नोंथांमोना बेखौ मोननो हासिगोन स' जोबोद गोरलै नोंथांमोना कनफिउस जानो नाङा दा टोटेल r डेशआ जाबाय टोटेल r आ जासिगोन नोंथांमोना बे r डेश आरो r डाबल डेशखौ नोंथांमोना फज'नानै होदो देयरफोर r इक्वल टु मा जागोन r1 r डेश प्लस r डाबल डेश बेखौ खालामखांनायनि उनाव r डेशखौ जों बेसेबां मोन्दोंमोन बेखौ मोन्दोंमोन जोङो 8 ओम मोन्दोंमोन बेनिफ्राय r डाबल डेशखौ जोङो मोन्दोंमोन बेसेबां जों एसे आगोलावसो दिहुनखांबाय बे जाबाय 10 बेनिफ्राय मोननैखौबो जोङो दाजाबा बेसेबां मोनगोन 18 ओम टोटेल r आ सोंखन्थायाव बेसेबां जागोन दा टोटेल r आ जाबाय 18 ओम जासिगोन बे जाबाय नोंथांमोननि बिजाबाव थानाय ए नाम्बार मोनबे ए नाम्बारनि जा सोंनाय बे जाबाय बेमोन टोटेल आरखौ जोंखौ दिहुननो होदों बेनिफ्राय बी नाम्बाराव सोंदों मा जोंखौ बेसेबां आइनि मानखौ दिहुननो होदों बी नाम्बाराव टोटेल आइआ बेसेबां जागोन थामहिनबा बे सोंखन्थायाव आइआ बेसेबां फ्ल'र थांगोन बेखौ सोंनो होदों स' जों मिथिखागौ जे v इक्वल टु आइ आर बेनिफ्राय जों बेखौ गोरलैयै दिहुननो हायो आइ इक्वल टु मा v बाय आर v आ बेसेबां होनाय दंखायो जोंना खिताबाव होखानाय दङ बिजाबाव होनाय दङ टुवेल्भ r नि माना जाबाय 18 खौ फज'ना होदो नोंथांमोना बेखौ डिभाइड खालामनायनि उनाव मोननो हागोन 0.67 एम्पियार दा जोबोद गोरलै बे जाबाय बी नाम्बाराव थानाय सोंनायनि फिननाय 0.67 जों एम्पियार मोनबाय दा फरायसा बिथांमोना बेखौ बुजिबाय जानांगौ आसा खालामो नोंथांमोना बेखौ मोजाङै बुजिबाय आरो जायफोर फरायसा बिथांमोना बुजि मोनाखै बिथांमोना कमेन्टआव सोंहरनो हागोन स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि उनाव माबोरै मोन्दों मोजां मोनदोंबा नोंथांमोना शेयार खालाम लाइक खालाम आरो जायफोर बे चेनेलाव गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो बावनो नाङा स' आरो चेनेलाव फोसावनाय गोदान गोदान भिडिअफोरखौ मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना बेल आइकनखौ थु जाहाथे जों गोदानै फोसावनाय भिडिअफोरखौ नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगाङाव नुनो मोननाय जायो स' थेंक इउ फर वाचिं